लोगोफोर मोसौसो बोनांलायबाय आं नै दायो मोसौसो बोनांलायबाय नै खुन्थिया बेसेबा गोलाव खानांगौ आरोना नाराबारियावहाय दिरुङा बिराद गोलाव दैलाय मोसौ बिमाया बेनो फैगासिनो दं नै दिरुङा बोगासिनो आरोना आं दा बोगासिनो आं मोसौखौ दायो बे फालोजों थांफानो नागिरदों गावनि फिसाखौ आन्दायदों नालाय ओंखायनो दा आं हमथाना लाखिबाय बेखौ लोगोफोर नै बे गाबनायखौनो खोनानो होसोलांदों नङाबा गावनि फिसाया नै बिजों दङ बैलाय उफाय गैया लोगोफोर संसारा जा नुनाय दं बेफोरखौनो मावनानै जायाब्ला आरोना टाइमाबो एसे नांबावगौमोन होलांथ'वा दसे दान्दिसे गुमबावसै मालाबा मोजां भिडिअ लाबोगोन सम मोनोब्ला आङो ओरैनो फैदोंमोन रायलायनो लोगोफोर मोसौआ नै एसे बुरजा मोसौआ नै लोगोफोर नायदो आरो फालोसे दंबावो आरोना गामियाव माबायदि मोसौ गुमो नाराबारियाव माइ हाखांनायाव मोनाबाय नै 4:30 जानोसै ओइनो साना मोसौ जोबना लोगोफोर ना नायदो लोगोफोर गामियाव आरो फालो मोनसे दंबावो बेयो आलदाजों होलांबाय बे फालो मोनसे दल मोननै दं आरोना जोंनि गामियाव मोसौआ बिराद मोसौ दंसोगारो आरोखि जोंनाव ओमफ्राय माब्रै दङ आरोखि ना ओमफ्राय बे जोंहा गुमा बेनो आरोना जोंनि माब्रैया बिजों जाबाय दङ ओमफ्राय बे जाहैबाय फालोनि गुमनाय गामि गिदिर आरो गामि फिसा नालाय ओंखायनो जोंनियावहाय मोसौआ गोबां दङ आरो दुब्लि गेजेराव नै बेवहायनो जों गोदोनिफ्रायनो गुमबोयोमोन आरोना बिराद रोमै रोमै बैफोर समाव आरोना बिफां आवजार बिफां सिङाव बिराद ग्रोम ग्रोम गिदिर बिफां सिङाव जिरायनो मोनलायलायोमोन दे दाबो नै बेसेबांबा ग्रोम ग्रोम बिराद मोजां समायना मोसौफोरा नायदो फोथाराव बेसेबां माबायदि जादों माइ दुब्लि फोथाराव आरो आलिनि गांसोखौ बेयाव गुमबाय आरोखि माइ हाखांजोबनानै दाना लांदां जाजोब्बाय लोगोफोर सोर सोर माइ हाखांजोबखो लोगोफोर जोंना मैया दाखालिसो हादों आरोखि ना बारा गोबाव जायाखै जोंहाबो बिराद मोसौ दङ आरोखि लोगोफोर नोंसिनिजों माबायदिथाय सोर सोरनि जायगायाव दा मोसौआ बिदि गुमनाय दङ जोंनि गामियाव बिदि मोसौखौ गुमो आरोना बैनो गामिया आं दा खोन्थादोंना ओरैहाय बेकग्राउन्डजों दङ आरोना बे जोंनि गामि जाहैबाय बैयो बिफां लाइफां गोम होनाया बे आवजार बारि जाहैबाय नैबे दैसा जिंनि आवजार बैसोरो बेनो आरोना बेसेबा मोजां आंगोनि आंगो जोंनि बर' गामिया बेसेदि समायना सुदेम दोमैलु अखाबो गैया सान्दुंबो गैया दिनैनि समावहाय आंबो जोबोद मोजां मोनदों गोजोननाय मोन्दों आरोना लोगोफोर भिडिअनि गेजेरजों बयखौबो लोगो मोनलांबाय थागोन आरो ब्लगनि गेजेरजों नोंथांमोनहा सापर्ट खालामबानो जाबाय आरोना अननानै नायदो आरोना भिडिअफोरखौनो माथो खालामबावनो जों मावनानै जाग्राफ्रा बिदिनोसै आरोखि ना गामि लकेलनि सेंग्रा आरो सिख्लाफोरबाबो बिदिनोसै आरोखि ना मावनानै जाग्राफ्रा मावनानै जागासिनो बिराद दुखु खस्थ' सैनानैब्लाबो आरोना बिदिनो रंजा बाजा समफोरखौ बारहोनोसै आरोखि लोगोफोर थांना थासान्दियाव बेनोसै सम आरो बुब्लिया जोंखौ थिनासै आरोना बिदिनो अराय सम मावनानै जानो जों माथो खालामबावनो बेनो आरोना जोंनि सुबुंनि जिउ सम्पति थांना थानायनि गुबै राहा अराय सम जों लोगो मोनबाय थागोन जिउ थांना थासान्दियाव बेनो आरोखि नै लोगोफोर बिफां लाइफां ग्रोम दिनैबो दान्दिसे नोंथांमोनजोंहाय बेखौनो नोंथांमोननोहाय शेयार खालामनाय जाबाय लोगोफोर अराय सम लोगो मोनबाय थागोन गोजोन जिउ थांना थासान्दियाव ग्रोम ग्रोम बिफां लाइफां जि समायना बारियाव खाफैबाय आं नै लोगोफोर दायो नैबे गोजौआव खाफैबाय दुब्लिनिफ्राय लाबोनानै बेयाव खाफैबाय दान्दिसे उफाय गैया आरोना लाबोखाबाय गोजानद्राय जायो नालाय बेनिखायनो दुब्लि बारिनिफ्राय लाबोबाय बेयाव दोनफैथ'बाय दान्दिसे दा मोनायाव खानोसै आरोखि एसे जाबोथोंसै गुसु गुसुनो सान्दुं गोसाथार नालाय बारा सान्दुंआव जानो हाया मोसौफ्राबो बेखायनो लाबोलायबाय आरोना सायख्लुमाव दसे जाथोंसै होननानै खाफैनाय जाबाय लोगोफोर सिउ सिउ गोजौखा औवाया माबायदि गोजौ औवाफ्रा मोसौ फिसा थाफाफैबावबाय नै ओमफ्राय मोसौ फिसा आरोना लोगोफोर माबायदि आखाइ सोलाफैखो लोगोफोर मोसौ फिसाया आखाइखौनो जाफैबावबाय नै सोलाबाय अरगोनसो नामाथाय आखाइ जाफैबाय मोसौ फिसाया जानाया इस हाथाय मानदों खोमालै ओंखायनो जायोना